गोरबोनि गाहाम अनसायनाय बयनोबो बाहाय नुजाफैनाय खन्थाइ मोजां मोनग्रा रायजोफोर खन्थाइनि मुंखौ आरासियाव दागो जादोंना जायाखै आरासियाव गावब्रानाय होननानै लिरजागोन नामा बेखौ उनाव नियन सोरांजों देलायफबनाय सहरफोराव जेराव सैथोआ फोदब जायो आरो गोरोन्थिखौ थार मोनदाङो जों जोंनि आब्रुथिफोरखौ नेहात बेसेनाव हास्लाबा जासे सोलाय सोल' खालामो आरो बेबादि दावगानायखौनो जौगानाय बुङो गंसे न' जाय सानसे समाव गोथार दुंब्रुद आरो अननायनि मिरुमोन दा दुखु आरो सोंखारि जानायजोंल' रिंखांसै मोनसे समाव थैथां समायखिरा लानाय आखाइफोरा दा सिरि सिरि दैखांजासै गावस्रानाय आरो दुखु दाहा सहायनो थाखायसो जों नुयो सल'फोर फिसाय बिसिफोर आरो जाथारै नांज्लाय खमज्लाय आरो उनाव सेरखाय बेरखाय बे सल'फोरा नाथाय अननायनि आन्दायनाय नङा समाज मोनसेनि आब्रुथि दिग गोमानायसो जेराव अननाया फालांगि गोसोआ बद गैयै आरो न्याय मोनफुंनाया गोब्राब अननाया मुरुलांब्ला जों मा बेसेन होनाङो सिफाय जानाय समायखिरा आरो गथ'फोरनि गाबस्रानायफोराव थेवब्लाबो बे खोमसि अख्रांनि गाहायाव मानो सोंनो थाखाय मोनसे गारां थाबाय थायो जों मिथिनो हागोन नामा बे फासयफिननायनि जाहोना मा जों दाबो मोनदांनो निमाहा होज्लायनो आरो सोलोंफिननो हागोन नामा जोब्बाय बियो मोनसे आङो मोनसे फरायबावनोसै पारमिसन दंना जिउनि मोनथाम मोनदांथि नुनाय आरो खोनानाय लोगो मोननाय आरो सिनायज्लायनाया जेसेबांखि गोलाव सम जाया मावजाबनाय खामानियाव जेसेखि मोजोमा एफाबां उफ्ले उफ्ले दाजा बयजोंबो बे मुगाया गुबुनथार दानि मानसिफोराबो गुबुन बे मुलुगा नों साननाय बादि नङा जुदि नों बे मुगायाव बे बुहुमाव फोथायनाय नागिरदोंब्ला थारैनो नों नेवथोनथार मानोना नों बिसनि बथलाव मुलि नागिरगासिनोसो दं नै लोगोआ मुलि बोर सारस्रिनाय जायनाव नुयो इसोरनि महर हारसिङै जिउ खांनाया गोब्राब नाथाय लोगो गैयालासे जिउआ मोनसे साजासो नंगौ लोगोआ मुलि बोर सारस्रिनाय लोगोआ मोनसे फोथायनाय जेखौ नों मिथिगौ जुदि सोरखौबा हर गेजेरावबो नांगौब्ला लोगोआसो गसंफागोन गुबुन सोरबा नोंखौ मदद होयो ना होआ सोरबा नोंखौ बुजियो ना बुजिया सोरबा नोंजों थायो ना थाया लोगोआ नोंजों गसंफाथारगोन जिउआव लोगोखौ नांथारगौ हुजुर हर गेजेराव मोदै हुगारनो गोसो थोनाया फैफेरा लोगोआरिया सानखानानै सोमजिया लोगोआरिया अर्गेनिक बादि साफ्रोमजोंबो जाया जर'खा रोखोमै सोमजियो जों लोगो मोनो बिखौ साननायफोरा गोरोबनो लायो सरजाबफानाय मोनदाङो सोमोन्दो जालाङो आरो बे लोगो आरो लोगोआरिया जोंनि जिउनि बाहागो जायो अराय सम थामथि मिथिगौना थांनो गोसो जानायखौ रावबो होबथानो हाया जाय थांनो गोसो बियो जाहोन नागिरबाय थाखायो जाय थानो गोसो बियो जेबो जाहोन नागिरा बियो नोंखौनो नेयो बियो नोंनिनो खाब्ला नोंनि थाखाय मुलुगजों दावहा नांगोन नोंनि खाफालाव दंफोरा गावनो नोंनि खाथियाव फैगोन जाय नोंनि थाखाय नङा बेखौ बुहुमनि जेबो गोहोआ नोंनो होनो हाया थांनायखौ लानानै मानो खर' सानो